हेलो एवरीवन नै दिनैहाय जोङो दंफैयो थाइदित गुरियाव आरो ओमफ्राय जोंना नै गारिजोंहाय दांबोबाय ब्रादार फुंखानि गारिजोंसो ओमफ्राय नै बेवाइ मोनावसो थांगोन जोंनाव लाबोथारबाय आंखौ बेनाबो इउटुब चेनेल दं दे आङो लोगोफोर दायो इउटुब चेनेला जोंना आङो गोदानसो बानायफिनबाय आरो सुदेम मोसाहारिसो लाफिनबाय ओमफ्राय इयाव भिडिअ मोनसेबो आगाराखै ओमफ्राय सिगांनि भिडिअआ जोंना गैला डिलिट जाबाय केनसेल जाबाय ओमफ्राय बयबो मानसिफ्रा सोङो नोंसिनि इउटुब चेनेला मा जाखो बिदि होननानै ओमफ्रायो जोंना इउटुब चेनेला गैला आरोना लोगोफोर डिलिट जाबाय माबोरै डिलिट जाखो जोंबो मिथिला ओमफ्राय जि ट्राइ खालामदोंमोन ओमफ्राय हायासै फैफिनासै थांसिगौमोन माबायाव इउटुबाव 2000 साबस्क्राइबारानो जासिगौमोन आरो ओमफ्राय दा गैला लोगोफोर बियो केनसेल जाबाय ओमफ्राय आङो दा नै गोदानसो भिडिअ लाफिनबाय आरो आगारथ'वाखै बेवबो चेनेला मा नाम लाखो बे आङो बे चेनेलाव सुदेम मोसाहारि लाबाय ओमफ्राय सिगांनिया राजकुमार फेमिलि ब्लगमोन आरो लोगोफोर ओमफ्राय नै दा गोदान आगानसै ओमफ्राय नै बेवाइ मोना जोंनाव फैदों नायलांदो लोगोफोर मा जाहोहरगोन नै गय फिथाइसो जेबो गैया नै गय फिथाइसो लाबोदों दा लोगोफोर थांबाय थादि बेवाइ मोनाव गारिखौ बेयाव दोनथ'नोसै बेयाव दोनबाय नै बरिया हाजोनि दै नै ओरैबायदि मोजां मादैयाबो दुगैगासिनो बेयावनो दा बेवाइनाव थांनोसै हाब माया बेवाइनि नामा बा फुरा नै बेबो नै माइया बरिया जाबाय बिसिना न'आ बैयावनो आरोना एसे थांनो जोङो गय बागानाबो मेरलाथार नै मालाय मालाबा बेवाइखौ मोजां माबा लेंहरनानै भिडिअ आङो मोजां लागोन आरोना खोन्थागोन आं न' गोदान बानायनाया बेनो बा ओमफ्राय सोर मावदों बेखौ ए सा भिडिअसो लाबोदोंलै नानि आयु फुला नै आंनाबो देरहांबायथ' फुला औ बेबायदि जाहांबायानो आंना दा बिदि आरोखि र' बेवहाय न' गोदान बानायना होनोसै आं एमएलए जाग्रोनि न'आव थांफिनगासिनो जों दाने साहानिफ्राय दावखोनानै ओइ आसोल आसोला ब्रादार फुंखा सालायगासिनो ब्रादार फुंखा बल जेननायनि जोंगासिनो दं अयथासार जोदोंमोन नैबो जोदोंमोन आसोला मोनजागौमोनरा गोगोमनो दिनैहाय मानासाव मानास पार्कआव बरिया थांगासिनो खैला मैला बाजारावहाय टाइमा दासो 11टा पास जादों नै ओमफ्राय खैला मैला बाजारा खारजोब्बायबो आरोना नै रावबो गैले नै आब' खैला मैला बाजारा खारजोब्बायबो ने दान जोब्बायबो थांनोसै दे दा गैला आरोना सप्तायाव खेबनै जायो नालाय मंगलबार सुनिबार ओमफ्राय फैनोब्ला थिग 8टा 9टा 10टासिमनि गेजेराव सफैखा आरो जुदि 10टानि गाहायाव 11टा 12टा फैबाथाय माने मानसिफोरखौ लोगो मोनफैनाय नङा आरो खारजोबखायो गैखाला मानसिना थांजोब्बाय नैबेयाव टर्चफ्रा मोजां दं लाइटफोर बानायनो दा मानसिना गैला आरो नै स्रिं स्र' दावबो बास्रिजोब्बाय बाजारानो बायबाय बाजारालाय ओरैबायदि गिदिरखा ओमफ्राय सा खोला जादों दा फुरा मानसियानो गैला आरो सुलदुं उलदुं जाजोब्बाय मानसिया ओरैहाय दख'ना दखानमोन नै जि दखानमोन मानसियानो गैला खारजोब्बाय बायबायबो दानो बाजारा ओरैबो जोबोर गिदिर आरो बाजारा फुरा बायजोब्बाय नै मानसियानो बिसोरल' दंसै नै अनजिमा मा खालामदों नोंलाय दे नोंसोरबो कलेजाव फैबाय दे मोजां लिर दे औ दे दा बाजारानो बायजोबखाबाय नै मा खालामनांगौ दे नोंसिनि गबाय नोंसिनि ना दासो दे हाब नैरैहाय मा फानदों फानाखै नै ओरै मैगं बाजार गोजा नै नांजोब्बाय आदा दा बिदि आरोखि ओमफ्राय ओरैहाय फुरा जुजोबगासिनोसो दं नै बाजारा माने बाजारानो बायखाबाय नालाय बाजारानो बायबाय नालाय दा बिदि आरो ओमफ्राय ओरैहाय मैगं बाजार मा बाजारमोन
मैगं बाजाराबो गैलानो फुरा ओरैहाय मैगं बाजारमोन आरोना मैगं बाजारावबो मानसियानो गैला नै माथो नै फुरा मानसियानो गैला नै बेयावबो मोनो मैगं बाजारा बेसाखिनि केनेकुवा बिया मानुये नाय सब गिसेना दा फुरा बे मैगं बाजारमोन आरो मानसिया खारजोब्बायसो आरो दायो एडभान्स फैखानांगौ बाजाराव खैला मैलायाव होमब्लासो मोनो आरोना কাস্টমার ফটো এই বেসাকিনি কিনেকুয়া একবার স্যার শেষ ভালো মানুষই নেই বাজারে আই একবার ব্যবসা মানে একবারে গেছে আল্লাহ এই দাদা সে কিরি কিদা আইবা কিনে কি দাও তুয়া হিলি ওখারে ওরা রে আচ্ছা আমা বাপলা টিসু হুইয়া दा बायदिसिना लाला लालि लानानै थांनोसै आंबो